सिखायाथ' साजायनायखा जों सिखाराखैमोन जबरदस्ति जोंखौ सिखारहोदों वाल बारनानै बिसोरो दरजा खिरखि सारियाव फाले बुथिंजोबदों। खैथासो समाव जानायमोन? 3टा समाव। हरनि समाव? औ हराव। जे कुनु वारेन्ट बिनि गैया गैया जेबो लेखा हराखै जेबो वारेन्ट गैया। आरो माब्रै बिबादि हठात खरि खालामदों पुलिस बिफाना आरो मा सन्देह लादों बिथांमोना? बेखौनोथ' बुजियाखिसै दा। मा बुंगोन बायदि नोंथाङा दिनैनि सानाव जे बे जाथाया माब्रै जादों? खोब दुखु। बे जाथायाथ' गोजौनिफ्रायनो खालामगोन गोजौनिफ्रायनो अर्डार हरदों खोमा बिसोर। आं बुंदोंमोन एफा मोनायाव नोंसोर मानो फैदों? ओमफ्राय जोंना अर्डार फैदों गोजौनिफ्राय फैनांबाय जों एफा गुसुआव मानो फैदों नोंसोरलाय होननानै सोंदोंमोन आं। बेयाव बिदि होनदों आरो गोजौनिफ्राय अर्डार फैदों माबा मोनसे खामानि दं जोंहा होननानैसो मिनिबावदों असिया मुसलफोरना। ओमफ्रायथ' क'क्राझारनिबो थांदों असि ओमफ्राय बेखौ बेलेग रुमाव क'क्राझारनिया माबा सार्च खालामदों आंखौ बेलेग रुमाव। जे नोंलाय मोनदों होननानै पुलिसफोरा जे फोरमायदों बेफोर बेसेबां सैथो? बेथ' मिसाथार। आंखौ लानानै फार्स्टआव नायबाय जेबो मोनाखिसै आरो विटनेस लाबोनानै आरो आंखौ लानानै नायफिनबाय बाहायसो मोनबाय। बिदि जादों आरोखि साजायनानैसो माबाखादों आरो। न'खरनि सोद्रोमाफोरजोंबो खुनु रायज्लायनाय गैया नामा बे समाव हरनि समाव? मोनायाव जों सोरजों रायज्लायबाय? जों सानै बोराय बुरैल' ओमफ्राय गथ' उन्दै उन्दै सानै दंमोन। गिदिराथ' हस्टेलाव थायो साथाम जेनेबा गथ'फ्रा। बाहाय राजखान्थि षड्यन्त्र थानो हागौ। औ राजखान्थि षड्यन्त्रआनोखा बेयो नंखागौ। बिनि सिगां माबाफोर आइबिनि मानसिफोर बा सोरबा मानसिफ्रा नोंसोर न'आव सुलुद लाहैदोंमोन नामा? लाहैयाखै रावबो हठात खरि थांनाय। जे मा खावलायनो लुगैबाय दिनै मा बुंगोन दिनैनि सानसेयाव दे हरखाबै बिथांखौ हमना ला? जोंनो न्याय नांगौ जेनेबा बिदि मोनायाव थांनानै बोरै बिदि खालामदों? सानाव थाङोमोन बिसोरो सानावथ' थाङाखै मोनायावसो थांनानै बिदि खालामहैबाय। जोंहाबो गिबाय एथ' हराव थांनानै जोंखौ मा खालामनो फैखो? जों खुलियाखैनोमोन गेटखौ जबरदस्ति रावन बिसोर बुथिंजोबदों दरजा खिरखि आरो जोंखौ जबरदस्ति माबा साइनबो होबावदों बै साथामनि ओमफ्राय आंनि। बेखौथ' लाबोग्रोदों फार्स्टआवनो। बे समाव क'क्राझार पुलिसा नोंखौ रायज्लायनो थाखाय खाबु होना होआखै? होआखै रायज्लायाखै। दा रायज्लायनो मोना मोनाखै? मोनाखै। हाबहोआखै? हाबहोआखैनो। लोंनायबो गैया 3टायावनो फैदों बियो। माबायाखै ओरैनो न'निफ्राय जि गाननानै फैदों बेनो। बर्थमान माने जगाजग खालामहोआखै दासिम? जगाजग गैया। मबाइलखौबो सिज खालामनानै लाबोदों आंनिबो बिनिबो। आधार कार्ड गासिबो लाबोजोबदों? लाबोजोबदों आरो एकाउन्टस बेंकनि नाम्बार माबा लाबोदों एकाउन्टस नाम्बारफोरखौ।